Kebang mariro, bugrano kebengka, kebang ma bororo, bugrano sezaka, kebang ma netaro, bugrano hanya shalaika. Kebang mariro, bugrano kebengka, kebang ma bororo, bugrano sezaka, kebang ma netaro, bugrano hanya shalaika. O jesu pano kebengo, jesu pano shezabo, jesu hanya shafano, abo mungsha tulia. Ini kebayan de kunoka, ini kebayan de kunoka, ini kebayan de kunoka. Kami shalaika, bazar bazar shalaika. Kayın benangı shalaika, ubagra paika, ubagra paika, ubagra paika, ubagra paika. Oi tahu mau jom selamu sebesar Ubagra, ubagra, ubagra kepainka. Tansano, tansano, tansano kepainka. Ubagra, ubagra, ubagra kepainka. Tansano, tansano, tansano kepainka. Beri seburaro, kumtangkan riwai, bubagra nolam soka. Sikla sikliro, palit henglayai, tongkogi masyalaika. O tabu pano fayako, kufur hene kecak hene, bekai hene, belai hene, hamsa o fay by shidi. Bubagra, bubagra, bubagra kepainka. Tansano, tansano, tansano kepainka. Bubagra, bubagra, bubagra kepainka. Tansano, tansano, tansano kepainka. Oh, phai di semu salaina. Ini kebayan manis, ini kebayan manis. যত তাকুচনো তাই হাসুনি যত ত্রিপুরা তাকুতে বুঝছনো তিনি বুলিয়ানো তিনি ওয়াইটিএফ নি উঙ্গই যতনো জবানি জিবাই
दिनै 7 तारिख जोंनि अक्ट'बर 2021 सालाव मनु बाजार जोंनि करमसरा कनस्टिट्युन्सियाव कायसा जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि आयंनो गिदिङै कायसा बाइक रेलि दिनै मानजाक थाइका जोंनि आमचानि न जोंनि साब जुनालनि चेयारमेन जोंनि जोंनि जुनालनि चेयारमेन जोंनि आटा परितोष देबबर्मा कोनो बेलेगे हामबाय तै आङो मानजाक कायसिनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जोंनि किसानखौ बाइकनो जोंनि त्रिपेश देबबर्मा बाइकनो जोंनि गोबांमा जोंनि त्रिपुरामा जोंनि आदम रड जोंनि अख्राव थांबायो आं जतननो जोंनि बाय हांखनो जतननो हामबाय कामखौबा थिंथिनि रेलिनि बिसिंदै जों बुसकांनि साल' जोंनि दिल्ली मुभमेन्ट जों गिदिङै जोंनि खायसे आवैमु तै अबनि बिसिंदै जों हास्ट्रि लुकुराबनो जों अबनि गबनो मुचुङो जोंनि जबा जोंनि बुसकांनि थिनांनि बागै जबा जबावो जत त्रिपुरा सारकनो जोंनि हास्ट्रिनि त्रिपुरा सारकनो जोंनो ताई गुबाग्रानो लगिरनानै बागै बाइक रेलिनि बिसिंदैखौ जों गबनानै मुचुङो तामनि बागै इंखौ जों साइमनो जोंनि त्रिपुरा सारक थांनायनि बागै कायसा सिमना लामा दंसियो आबो गोसिन ग्रेटार त्रिपुरालेण्ड माइ आंखौ जों कमरि थांनायनिखा मुनि बागै माइखौ जों गोरों जागावो दिनै सिमिया सारा त्रिपुराव जोंनि गोरों जागावो अबाइखौ जोंनि मुंखाइ दङ जोंनि वाइडिएफ बिसिंदैखौ मुनि बागै अमाइखौनो जों दिनैयो करमसर आमचायाव जों दिनै खायलायनाय तै अबाइखौनो बाइक रेलिनो जों गाहामखौ साक्सेस खालामनो बागै आमचानि जत दाखौ गुबुनावनो जों गबंनारो हामबाय